पार्क अमला शिव मेमोरियल पार्क सोमखोर समायना मिथिंगा नायनो मोजां बहुद स्रां स्रां नुयो जायगाफोरखौ मोनाबिलिनि थाबायग्लांदोंलै लोगोफोर एसे साफा साफा गितखा थाबायथिंनो अखा हायाबा थाबायनो मोजांलै अखा हायाबा थाबायनो होनदो एसे मोजां अखा हानानैनो सेस खालामजोबो मायाव बुंनाय अमा माबानो थांनायाव अमा माबानो थांदों नोंलाय माबा खामानियाव थांनाया खामानि थांखानांगौ मोजां नंगौ अमा हमहैदोंमोन अमा गना थांनाय बे थेना खेबसे गाबोनथ' भुट थुनाया जोंनिया नोंनिया जासोना इयाव मानो लाबाखै हो मा दा लाबोनो हायालै इयाव लाना फैनांगौ खाथियावनो भुटआ आजिखालि बेफोरबायदिसोना नों जेराव थायो एरावनो लाबोनो हायो